Jitu gomaलांनो हमनाय हारिमुखौ दिनै बुथुमदों मा फोरमायगोन? बे समाव आं बाक्सानि सिङाव थानाय राजाबिल गामियाव राजाबिल जोंमालाय गैया 29थि रंजालि बैसागु फोरबो बरायनाय हाबाफारि लादों। बे समाव बिथांमोना दिनै हारिमु हान्जा दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। बे हारिमु दिन्थिनाय हान्जाफारियाव बिथांमोना मा हाबाफारि लादों बेखौ जोङो गामिनि दैदेनगिरि बिथांमोनाव जोङो मिथिनानै लागोन। नोंथांमोना दिनै मा हाबाफारि लादों बेयाव? गिबियावनो बर' खौरां बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिबाय। दा दिनै राजाबिल जोंमा लाइब्रेरिया 29थि रंजालि बैसागु फोरबो बरायनाय हाबाफारि लादों। हारिमु दिन्थिफुंनायनि गेजेरजों बेखौ माने जाहाथे जोंनि बर'नि हारिमु दामनाय देनाय मोसानाय संसार जानायाव जेरै सोलियो ना गुरनाय जियानो जा हालेवनाय जों जाहाथे रायजोनि सिगाङाव देखायनानै बिदिनो अराय गोजोनै लाखिलांबाय थानो हायो आरो बेनि गेजेरजों जों जाहाथे जोंनि गामिनि बैसागुजों लोब्बा लाखिनानै गोजोन खौसेथि मेसेजखौ जोङो फोरमायनो सानो बे रेलिजों। गामिनि नोंथाङा फोरमायदों माखासे बर' हारिनि गोमालांनो हमनाय हारिमुखौ बिथांमोना दिनै बे रेलिनि गेजेरजों बिथांमोना बे हान्जा सलायनायनि गेजेरजों बिथांमोना दिन्थिदों। बे समाव जों गोबां राजाबिल गामिनि दैदेनगिरि बिथांमोनाव राजाबिल जोंमा लाइब्रेरिनि आफादगिरि बिथां सोमखोर बसुमतारी बिथांखौ जों मिथिना लागोन। बिथांमोना दिनै रेलिनि गेजेरजों बिथांमोना मा फोरमायदों मा मेसेज होनो बिथांमोना दिनै रेलि खालामनायनि बर' हारिनि मोनसे गुबै नेमखौनो जों दिनै बोसोरनि थांनाय बोसोरावबो जों खालामदों गाजा गोमजायै। जोङो फांसन खुंनाय बदल 29 बोसोर जाबाय। दा जों बिदिनो सोलिलांबाय थागोन आसामसिम। जय बर' हारिनि बे समाव जोङो मिथिना लादोंमोन बेवहाय बे हान्जा सलायनाय हाबाफारियाव हिनजाव गोदान आरो हौवा गोदान जादों। बिथांमोना बे रेलियाव हिनजाव गोदान आरो हौवा गोदान जादों। बिथांमोना माबायदि मोनदों आरो माबायदि मोनदों हौवा गोदान हिनजाव गोदान जादों मा फोरमायगोन? बिथाङा थारैनो लाजिदों। बे समाव हौवा गोदान मा फोरमायगोन? मोजां मोनदों रेलियाव हारिमु जानाय बायदि मोनदों नामा? हारिमु दिन्थिफुंनाया बेसेबांसिम मोजां जाबाय होनना फोरमायगोन? बर'नि माखासे गोमालांनो हमनाय हारिमुफोरखौ जों मिथिनानै लाबोगोन। बे हारिमु दिन्थिफुंनायाव मा फोरमायगोन? ना गुरनो मोननानै जिहेतु गोमालांनो हमनाय हारिमुखौ दिनै बुथुमदों मा फोरमायगोन? बे समाव जोङो बर' आइजोफोरनो बिथांमोना सोंबावगोन जोङो बिथांमोना गोलाव लामा हान्जा सफै बिथांमोना हारिमु दिन्थिनायाव माबाजों मा फोरमायगोन? बे ना गुरनो थांनाय हान्जा सफै मा फोरमायगोन? दिन्थि लामा हान्जा सफै बे हारिमु दिन्थिदों राजाबिल गामिनि आइजोफ्रा। मिथिनो मोना गोजोननाय मोनदों। गामिनि रायजो राजा आइ आफादगिरि गासैबो बेफोरबायदि नुनानै जोबोद गोसोखौ गावनो मोजां मोनो आरो
बे समाव जोङो बर'फोरखौ जोङो राजा बिसिमा लाइब्रेरिनि दैदेननायाव बिथांमोना गोलाव लामा हान्थासुदों हारिनि बिथिङाव माखासे बर' हारिनि गोमालांनो हमनाय आसारखान्थि नियमफोरखौ बिथांमोना दिन्थिदों जेखाइ खबाइ ना गुरनाय बायदि मैगं जानाय बायदि हारिमुफोरखौ बिथांमोना दिन्थिदों बे समाव फरायनो राजा बे हारिमु हान्थासुनायाव थारैनो बे हाबाफारिखौ मावफुंनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि माखासे जिखिनि जोङो आगजुफोर दङमोन बैफोर आगजुफोरखौ थारैनो जोङो गोमालांनाय बायदि नुदों। गोमालांनाय बायदिथ' नङा, माखासेया दिनै बावगारलांनो हमदों। बेफोरखौनो जोङो आरोबाव फिन रायजो राजाफोरनो जोंनि बे रिलेनि गेजेरजों जिखिनि बर' रायजोनि बर' हारिनि दामग्रा देग्रा माखासे आगजुफोरखौ जोङो बे रिलेनि गेजेरजों दिन्थिफुंनाय जादों। आरो लोगोसे जोंहा बर' हारिनि नेम बायदि दङ बाथौ धोरोमखौ लानानै जोंहा हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ बरायनानै लाबोनानै हाबा होनाय, थिग बेबायदि हाबाफारिखौबो दिनैनि बे रेलिजों दिन्थिफुंनाय जादों। नोंथांमोना बबेनिफ्राय बबेसिम बे हान्थासुनायखौ थाबायना फोरमायदों? बे हाबाफारिखौ जोङो राजाबे बाथौ मन्दिरनिफ्राय लानानै रुपहि बाजारखौ जोङो गिदिंनानै फैबाय आरो दा जोङो बे जायगासिम मोनफैबाय। जोङो सानदों जे दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलांबाय। राजाबिल गामिनि गासै गामिनि आइ आफा बिथांमोनहा खौसेथिनि माबा मोनसे फोरमायगोन नामा? माबायदि थारैनो बेखौ बुंनांगोन जोंनि राजाबिल गामिनि रायजो राजाफोरा दिनैनिल' नङा, थांनाय 29 बोसोरनिफ्रायनो गासै बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बे हाबाफारियाव बाहागो लायो। आरो नैबे जोंहा रिलि जोबनायनि उनावनो जों मोनसे हाबाफारिखौ मावफुंनाय जायो, जेराव उन्दैया गेदेरखौ खुलुमनाय आरो गेदेरा उन्दैखौ बोर सारस्रिनाय। दा जोङो नैथियाव बे हाबाफारिखौ जों मावफुंनो लादों। दा जों दान्दिसे समनि उनावनो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। बेवहाय गामिनि बिथांमोना फोरमायबाय बे हाबाफारिखौ 19 बोसोरसिम खुंबाय। बे समाव जोङो बर'फोरनि